लैथोस्रि नोंसाफोरजों सारादाया अबाव थांमारदों? मोनथियालै टिल्लु। मोनथिगौलै नोंसोर ना ओरैनो खिन्थाखै। जोंहानि आब'खौ मानो एसेबां टेनसन होखो नोंसोरो? जोंलाय मा खालामखो टिल्लु? जा खालामदों आदायासो खालामदों। नोंसा आदाया मा एसेबां थके बास? नोंनो सानना नायाखै मानो? जुदि आं नोंखौ बेफोरबायदि थका होनाय मोनबा नों मोजां मोनगोन आरो हो? औलै बेनोथ' दा मा बुंबावनो आं टिल्लु। नोंसा आदाया सोरबा हिन्जावनिसो फाग्ला जामारदों खोनालै सोरबा हौवा गोनांखा हिन्जावनि। आं दा जेबो मोनथियालै टिल्लु माबा जामारदों आदाया जेखिजाया जोंफोरजोंबो मोजाङै रायज्लायाखै आरो थांखालिथ' सिरि सिरिसो थांखुमाखादों। मायबा गोरोन्थि मावना लादों खोना ना सोरखौबा बुथारना लादों? आदाया एसेबांबो बेफोरबायदि नङा दे टिल्लु। नङा नङा नंगौबो जानो हागौथ'। साला माबायदि मानसिमोन माबायदि जालांखोलै खिजालै छेत्रि नोंसा आदाया अबाव थांमारदों हा? जोंलाय दा मा मोनथिगौ जोंनो बेसेबा माथा गरम जानानै दङ मोनथिगौना टिल्लु? खिन्थानोबो थाङा मानोबो थाङा आइयाथ' गाबै गाबै अबस्थायानो गैला। आमग्लिजोब्बाय मानसियानो ओंखामबो मोजाङै जाया। दाबो फन हराखै नामा? गैला फनखौनो हरला सुइस अफसो मबाइलानो। दे दोनथ'नाय आंनि रुमाव आब'मोन फैदों खोना। दे दा हर दे। जागोन दे। टिल्लु नोंनि आथिङा एसे हामबायना? मालायमोन आब' आंनि एक्सिडेन्ट जानायखौ नोङो दिनैसो मोनथिदों नामा? माथो दिनैसो खबर लादों? मोनथिदोंमोन मोनथिनायालाय खोनादोंमोन आङो। ओमफ्राय दिनैसो खबर लानो टाइम मोनदों आरो ना? मा बुंबावनो आरो टिल्लु हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। बै टाइमाव आं मानसिया मानो बेफोरबायदि जादोंमोनथाय? आंखौ निमाहा होदे हागौबा आगै। थेवब्लाबोथ' खेबसेबाबो खबर लानो हायोमोन ना? फैनानै खबर लायाबाबो फन हरनानैबाबोथ' सोंनो हायोमोन ना? बै राहुलनि थाखायनो नोङो आंनि एक्सिडेन्ट जानायखौबो खेबसेबो खबर लायासै आरो मोस्रोमनियाथ' नानि फिसाया देलायलांबाय। आंखौ लाया मोस्रोमाबोथ' खेबसे खबर लानो हायोमोन नोङो माने राहुलनि थाखाय ओरैबायदि फाग्लि जादोंमोन बै समाव मा बुंबावनो लायोमोन आब' गाज्रि मोननाङा आरो आं नंगौखौसो बुंदों। औलै टिल्लु आगै मा बुंबावनो आं बुंदोंना आंना गोरोन्थि जादोंमोन। आंना ग्रह नांदोंमोन खोना बै टाइमाव। बै पापिखौ लोगोखौनो मोननाङामोन आङो। बै पापिनि थाखायनो आं न'नि मानसिफोरखौ गासैखौबो सेया जादोंमोन। सासे सेंग्रानि थाखाय नोङो जोंफोरखौ मा बुङाखैमोन आब'? मा बाथ्रा खोनासंहोआखैमोन? गोसोखांबाथाय दाबो गोसोखौनो बोरैबा मोनो। आब' थौदे थांसै न'आव थांनो होननाया थौ। मानसिखौनो नुबानो रागासो जोंग्रा जाबाय आं। दासो खबर लानो फैदों आंखौ। दिनै बोसोरसेयानो जानोसै दिनैसो खबर लानो फैदों। हौवाजों मोजाङै थाबाथ' दाबोसो खबर लानाय नङामोन फैनाय नङामोन न'आव। हौवाजों गारजाबाय नालाय दासो नांगौ जादों। मस्लबि गोजासो मानसिफोरानो आरो बे सासेया फाग्लाया फोजोंसारा आब'खौ थका होनानै अबाव खारना थाहैदोंलै। बेखौ लोगो मोनबाना आङो। ओइ बिफा। ओइ मा बिफालै अबाव थांनायमोन नों? दहायनो बुंखादों माथो आङो गुन्दै नागिरनो थांदों होननानै मोनासै गुन्दैखौनो। औ नंमारगौ दे आं बावनासो दङमोन। ओमफ्राय ओइ नोंसासो फैना दं माथोलै बिबारि लाहानियाव। मा लाइमोन फैदों? नंमारगौना नंमारा? आनो नङा जानोलै। फैदों माथो जादों मोजांसो फैया होननानै बेसेबा रागा जोंना थांदोंमोन माथो। आंलाय फैमारनाय नङासो सानदोंमोन। नों खुसिसो जादों हा? नोंसाजा माथो जोंफोरखौ बेसेबा रायनानै थांखादोंमोनलै हा बिबारिमोनखौ मानि? राहुलनि अनगा रावबो असे गैयानो बिहा। राहुलनि अनगा रावबो माथो बुजिमोनानो। दालाय माथो जाखो राहुला? है बिफा मानो रागा जोङो मालायबा मागोआव लांखागोननो। माबा मागोआव हाबा जाथारसिगोन खोना बिनिखायनो न'आव फैदों खबर होनो। गारजाबायसो खोना बेनिखायनो फैबाय। मादै लाइमोन माला फैनाय नोङो? दिनैसो फैदों आं आयै। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय दे नोंखौ। माथो मानसियानो मोदोम फिसा जालांबाय। जायोना जाया नोंलाय? मानो मोदोम फिसा जालांखो नोंलाय? दा बै राहुलना पाहुलजों गारजाबाय। बुंलाय राहुला नोंखौ गारबाय नामा ब्रेकआप होबाय? औ ब्रेकआप होबाय आंखौ। मा राहुला नोंखौ ब्रेकआप होमारबाय? औ आयै नोंसोरो थिग बाथ्राखौनो बुंदोंमोन। बेटि राहुला ब्रेकआप होनायनि थाखायसो दा जोंफोरखौ नांगौ जादों हा दासो न'आव गोसोखांदों दासो बिमा बिफा बिनानाव फंबाय गोसोखांदों नोंहा।
खोब जोंफोरखौ दुगि दिन्थिसिदोंमोन माथो नोङो राहुलना पाहुलखौ लानानै हा दालाय मानोथ' ब्रेकआप होखो सिरि थाथ'नाय नोङो बिफा मानो गथ'खौ फैगोन फैग्रा रायो एसे मोजाङैबोथ' रायज्लायनो हायोना ओरैनोबा रागा जोंना दंखायो बा बिनि दादागिरि लेभेल मा नायनो राहुलखौ लानानै मा जाखो दा हा मा जाखो खोब मोजां मोननो माथो नोंनि राहुला हा राहुला बिदि नङा राहुला थकेबास नङा राहुला गुबुनफोरनि बायदि नङा दा दा मानि थाखाय धका होजाखो हा गुबुन सिख्लानि थाखाय नों बायदि सासे हाबा जाखोन्दाखोलाय मानो लांनो दे बियो ओरैनो टाइम पाससो खालामफ्लादोंमोन दा अहाबाय नालाय नोंजों मोजां मोनलायनो बिनिखायनो दा नोंखौ नांला आरो न'नि मानसिफोराबालाय मानो लांनो होगोन दे सासे हाबा जाखोन्दा हिनजावखौनो हा जोंफोरबो लाबामोन बेफोर बाथ्राफोरखौ जोंफोर बुजिखानानैथ' नोंखौ बेसेबा बुजायदोंमोन नोंलाय माथो लायाखैमोन हा नोंखौ लाङोनो मागोआवनो लांगोन होन्दोंमोन माथो दालाय माथो गैला औलै आफा बै समाव नों जुदि नोंसोरनि बुजायनायावनो आं लानाय मोनबा दिनै आंहा बेफोरबायदि जानाय नङामोन हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आफा जोंनियाव निमाहा बिना दा मा जानो नोंहा गाव गावनि लाइफखौ इसेबो साननाय फैया नामा हा इयुननि खोथा नों इसेबो साना अनजालुजोंनो थांनो होबाय गैया थाङा नोंनो नांगौ सेंग्रा गोरलै हा बिदि नङालै आफा आं दा अनजालुखौ निमाहाखौनो होनो हायाबा आं बेजों दा बोरै थांनो देनाय सानसे समाव अनजालुआ जोंफोरखौ जाब्बायसि खालामदोंमोन गोसोआव नांजोबना दंखायोलै आफा बेनिखायनो आं बेखौ मालाबाबो निमाहा होनो हाया गोसोआनो मानिखायाबा आं माने बेखौ एसेबो नायनो हाखायाबा आं बोरै बिजों संसार जाहैबावनो आफा नोंनो बुंलाय बे गोरोन्थियालाय सोरनिया जायाब्रा जाखायो बिदि होननानै नोङो हाबा जाखांनाबो नोङो मा गुबुनखौ मोजां मोननांगौ नामा गुबुन सेंग्राफोरखौ हा ओइ बिफा सिरि थाथ' मानो बेफोरबायदि हा मोजांनि थाखायसो बुंदोंलै आङो मोजांनि थाखायसो मिथिबाय खेबनै थगायजाबाय माथो नोंलाय खेबनै आरो थगायजाबावनांला आरो लासिं सिंनो जोंफोरनिसो मान सनमान गासैखौबो थांजोबहोगोन नोङो दे मा नायबाय थाखो जिराय नाङा दे आयै जिरायथ'ला आफाया अबावबा रागा जोंगोन आरो रागा जोंगोनबो देनाय गोरोन्थि मावना लाबाय नालाय थुरु बिबारि आगै थांसै जिराय दे जेबो नङा नोंसा आफायालाय माथो बेफोरबायदियानोखा सिगांनिफ्रायनो आरो बुंदोंबाबो रायदोंबाबो नोंसा आफायासो रायदों नोंखौ गुबुन मानसियाथ' रायाखैना आखौथ' एसेबां गोसोआव नांनांगौहाय दे जिरायथ' माथो खालामबावनो आरो नोंहा खाफालानो गाज्रि मानि थाखाय गारखो राहुलालाय नोंखौ नायना दोनखानाय सिख्ला दंखायोनोलै आयै ओमफ्राय बिमाया आंखौ लांबाथाय थैगोननो दा बेनिखायनो आंखौ राहुला गारबाय आंखौ गारनाय नङामोन आयै राहुला बिमानि थाखायसो गारदों मोजां मोनथ' राहुला बे बिमानि थाखायनो जोंलाय बुंखादोंमोनानो माथो आइ न'नि मानसिफोरा लांनाय नङा होननानै बिमा बिफाफोरा औलै आयै थेवब्लाबो आङो एसेबां थैनायालागै थांनाय नङा सानदोंमोन बिमाखौ बिमाया थैनो ओंखारामोनबा लांमारगौमोन आयै आंखौ मागोआवनो लांगौमोन गुवाहाटियाव लांना दोनहैगौमोन न'आव लांनो होआमोनबाबो दा बिमायानो एसेबां थैनायालागै थांथारबाय बेनिखायनो गिनानै लाङासै बे बिमाखौ थैजानो गिनानै दे एबारनिफ्राय रावखौबो फोथायनांला आरो आइ सोरबाफोर नायनो फैबाथाय हरनोसै नोंखौ बेफोरबायदि थाबाय थाबाबोथ' जायाना इयुननि खोथा साननांगोन इयुनाव मा जागोन नोंहा हो आइ हाबा हरनांगोन एबार नोंखौ सोरबाफोर नायनो फैबा औ लाइमोन आब' हाबा जानांगोन नोङो एबार नायनो फैबा आं हाबा जाखोन्दाखौलाय सोर लांनोलाय आयै लांग्राबो दङना नों मानो एसेबां टेनसन लादों गोसोबो गैलालै आयै हाबा साबा जानो बिदि बुंबा जागोन नामा जानांगोन बेफोरबायदि थाबाय थानो हायाना इयुननि खोथा दङ दे जिराय आङो साहा एसे फुदुंना लाबोनि जेबो बुङा दे आफाया मालाय गाव गावनि रुमाव थांबाय दे जिराय बिबारि दे होमबालाय फुदुं होमबा एसे सिथा बाबु सिथा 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 गथ'आ लोमजादोंसो माथो खर'आबो गुदुं जादों डक्टरनिसो लांनांगौमोनलै सिथा लायदुं सिथा दे आया जादों नोंना हो बाथा आया जादों डक्टरनियावनो लांनांसिगोन ए बाबुखौ फैसाबो गैया माथो सरकारि डक्टरनियावनो दिन्थिनांगोन बाबुखौ मानोना प्राइभेटआव दिन्थिनोबो फैसायानो गैया आंहा आरो सरकारि डक्टरनाव दिन्थिबाबो माथो मुलिफोरखौनो मोनजोबा आदानोबा दा दंना गैया फैसा आंनावथ' दा 100ल'सो दंथारो मायो मा जादों मानो एसेबां गाबदों बियो आदालै लावदुमा लोमजादोंलै खर'आ बेसेबा गुदुं जाथारदों आदा डक्टरनाव लांनांगोन आदा फैसा हरनाय फैसा दंबा आंनाव 100ल'सो दङ गैया आंलाय अबाव फैसा मोनलाबायनो मा लोमजाखो आरो मोनथियालै आदा मानो लोमजाखो जिखिजाया आदा लावदुमखौ डक्टरनाव लांथारनांगोन अबावबा बांद्राय जाथारगोन लोमजानाया आं मोनथियालै बेफोरखौ सोरबा लांनो गोसो दङबा लां आंजों बेफोर जेबो मेल गैया
मा मोननांगौब्रा बिमानि खर' जाग्रा गथ'फोरखौनो आदा अननानै बेफोरबायदि बुंनाङालै आदा फैसा हरनाय दङबा 200-300सो आंनाव 100ल' दंमोन थोनाय नङा गैयालै गैया बबेनिफ्राय फैसा मोननो गैया आंनाव फैसायानो गैखाया लोंनो थाखाय 40 थाखाल'सो फैसा दङ आंनियावनो आदा नों मानो एसेबां लोंग्रा जाबाय आदा नों गारदोलै लोंनायखौ आरो लोंबाबो एसे लोंना मालाबा बेफोरबायदि लोंबाय थाबा नोंहा बेमार जागोनलै आदा जाथोलै अम्बिकाया गै जाथो आंथ' दा बेमार जानानै किडनि लिभार गाज्रि जानानै थैबा मोजांसो मोनगोन उन सिगां गाबनो लागा मानसिबो रावबो गैखाया मा आंलाय आदा आङो नोंबोलाय गाबगोन गाबगोन नाथाय साननैसोनि उनावनो बावलांगोन ना ओइ आगै अम्बिकी नोंबो बेफोरबायदि थाबाय थानांला हाबा जादो सोरबाफोर नायनो फैबाथाय नोङो हाबा जादो दे आगै अम्बिकी नोंनि थाखाय आं आगै बर नागिरनोसो सानदों र' नागिरनो होगोन नाङा र' आदा आं दानो हाबा जाथ'आ आंनि थाखाय नोङो बर नागिरथ'नाङा आदा आं थांबाथाय लावदुमखौ सोर नायगोन टेनसन खालामनाङालै नोङो बेफोरनि बागै आगै अनाथ आश्रम मेल्ला दं आरो मानसिफ्रा गथ' नागिरबाय थायोथ' सोरबाफोर नागिरबायबा हरबाय बायनोसै नाङालै आदा नों मानो बेफोरबायदि हरा आं लावदुमखौ रावनोबो मानो हरासै नों बे लावदुम बिमानि खर' जाग्रानि थाखायनो नोङो बुंना थागोन नामा न'आवनो नाङा बिनि थाखाय गावनि लाइफखौ धंस' खालामना लानाङा मिथिगौ ना मानो धंस' जानोखाय आदा आंनाथ' दा बैसोआनो जाथ'आखैना आंनिया दासो 21 जाबाय लावदुमा 5-6 बोसोरसो जागोनथ' र' एसेबां बुरियालागै थागोन नामा नोंलाय मा बुरि जानोखाय आदा आङो 26-27 बोसोरल'सो जागोन ओइ मोजां नुवा बे टाइमाव एसे राग'नायनाय नुयो रावबो फसायनाय नङा नोंखौ बे नोङो 27-28लागै थाबा सोर सेंग्राया फसायनो नोंखौलाय रावबो लांजायाबासो मोनथिगोन र' नोङो आंथ' बे बिमानि खर' जाग्रा गथ'खौ आंनि नोजोरनिफ्राय माला गोजान जागोन बेखौसो सानबाय थायो थैनोबो रोङा साला आदा हामालै बेफोरबायदि बुंनो माने बेफोरबायदि बुङो बाजैया दुखु मोनगोन आदा नों बेफोरबायदि बुंनाङा बाजैनि आत्माया दुखु मोनगोनथ' दाबो बियो साननिफ्राय नायबाय दङ जोंफोरखौ थैबायानो बियो बोरैलाय दुखु खालामबावनो थेवब्लाबो बाजैनि आत्माया दुखु मोनगोन ना दाथ' बाजैया खोनागासिनो नुहुरगासिनो आदा आं बेफोरखौ जेबो फोथायालै आगै अम्बिकी खेबसे थैबाथाय थैखाबाय बियो जेबो नायनोबो हाला खोनासंनोबो हाला आरो ओंखारफिननोबो हाला आङो नोंनि थाखाय बर नागिरमानोसै आगै नाङालै आदा नाङा अननानै बोसोरनै बोसोरथामबाबो थानो होथारदो आंखौ होमबानिया राजाया थाबायनोथ' हागोन ना गाव ओंखाम जानो हानाय जागोन नाङालै आगै बे बिमानि खर' जाग्रानि थाखाय नोङो गावनि लाइफखौ नोङो धंस' खालामना लानाङा उनावसो नोङो फस्थायगोन नाङालै आदा नोङो नाङा होनबानो जागोन नामा आगै आदा अनजालु अननानै आंखौ दानो हाबा हरथ'नाङालै बोसोरथामबाबो थानो होथारदो राजाया थाबायनो हागोन होनबानिया दा आरो दसे थाना लोंना फैबावगोनसो लोंना फैनानै गथ'खौसो बेसेबा रायफैगोन गथ'आ आरो लोमजादोंसो बेसेबा डक्टरनिसो लांनांगौमोनलै बेखौ फैसाबो गैया आं फैसा दाहार नागिरहैनि र' मैनाथि बाजै एसे नायदोलै राजाखौ लोमजादों राजाया आंनाव फैसा मोननो थां फैसासो बिनो थांनो नागिरदों दा हरगोन ना हरा मैनाथि बाजै राजाया खैफोदाव गोलैना दङलै मदद खालाम बा जावबाथाय खम थास' बेदर मोनखागोन र' दायो गायदेखौ लोगो लानानै जावफैनांगोन र' नाजों जानांगोन गोथाव मोनसै आंहा जेव बेदर थांदों खोना सोर फन हरखो हेलौ सोरो आङोलै सोर आङोहाय सिनायहायाखै आङोलै नोंनि एक्स बुद्रां मा बुद्रां औ नोंहालाय माथो खौरां जोंसि दङ मोजाङैनो नोंहालाय दंथ'यो दे मोजाङैनो आंबो ओमफ्राय दिनैलाय आंनि नाम्बारखौलाय अबाव मोनखो नोङो ओइ नोंनि हारसा लोगो सामेलिनिफ्राय लादोंलै आङो ए नंगौ नामा सामेलिया मालाय दाबो हाबा जायाखै नोंसो जाबाय होनलाय नोंखौबो एसेबां थाब हाबा जागोन होनना सानाखैमोनलै आं थाब नङा दाथ' नै 25 जासिगोनानो दिनै आंनिया हाबा जानाया बोसोरनैयानो जाबाय 23आव हाबा जादोंमोन आं
ओमफ्राय नोंहालाय नों हाबा जाबायना जायाखै? जाबाय गथ'आनो सासे मोनलायलांबाय बोसोरसे जाबाय। अ दे मोजां दे ओमफ्राय नोंनालाय हिन्जावा अबेनि जाखो? हाबायाव लिंहरनांगौ दिनैसो खबर लादों माथो। हिन्जावा आंनिया गामि खाथिनिनो र'। ओमफ्राय नोंहालाय मा जायगायाव हाबा जाखो? आं हाबा जाफैनाय गामिया दाउखिपारा। ए दाउखिपारायावसो नामा? उम ओरैनो खबर लाबाय गाज्रि मोननाङा आरो एक्स होननानै खबर लाबाय। मोना दे। ओमफ्राय माथो खालामदों दालाय? दङ नै आं बारियावसो दंफैयो र' माबा थास' बिफां मोजां मोनदों थास' बेदर मोनगोन खोमा जावबाथाय। नोंगो नामा जावबानो जाबाय। ओमफ्राय नोंहा हौवायालाय मा? हौवाया अबाव थायो नोंहा? ना न'आवनो थायो? दासान्दि गुवाहाटियावनो दङ। नंगौ नामा? दे मोजाङानो दे। दे होमबा बुद्रां आं लाखिथ'नोसै ना? नै सोरबा फैदों। गायदोसो माथो। ए जोंसि बाजै नों बेयावसो दङ आं बेखौनो न'आव दङ होननानै गाबज्रिबाय दङमोन। ओइ गायदो नायनाय थास' बिफाङा इसिबां बुरजा जाना दङ। खम बेदर थांखादों जोंहा जागोन दे दायो। बा नंमारगौबोथ' जोंसि बाजै। ए आंलाय माथो बे थास' बिलाइखौ टुनटुलु आरो टुनटुलिनोबो रुना होनो हागोनलै। हागोनथ' र'। आं नुनानै थानो हालालै आं माने फैथाराखैमोन ना बेयाव थास' बिफांखौ नुवाखैमोन नङाबा मालाबा फिनिस जाखाबायमोन। उन्दै बायनो फैसा गैया जादोंलै बेफोरखौनो रुलाबायनानै होनोसै आं टुनटुलु आरो टुनटुलिनो। नोंनिया टुनटुलु आरो टुनटुलिया रायख'द्राय। ओइ बिदि बुंनाङा बिसोरलाय मा अमा नालाय जाखागोन आंखि फुल जाजासे जाखाबायानो थागोन। आंहा मना लायनो थांसैलै आंहा दानो खानानै रुना होगोन। होमबा दा गुन्दैफोरखौ इसे लागायना होबानो जागोन। आंनिफ्रायसो जेबो आइडिया रोङालै मानसिफोरा आं माने इसिबां रोंगौ। गावखौनो बिराद गोरों रोखोम मोनना लायो बिबो। होखायोआनो माथो मालाय मानसिफोरा रुनानै बेखौलाय। लेबेलानो बांद्राय बिनियाबो। बिदियाबो बेनो आरो बिमायाल'सो बिदि लेबेल दिन्थिया बारा। नै फेबायलै आंखौ दिनै फेबाय। ओइ मैनाथि आंखौ नुदोंना नोङो आं फेबाय। नोङो आंखौ नागारनानै थांनाङामोनलै मैनाथि सना। नोंनि अननायफोरखौ दाबो गोसोआव फैबाथाय आं दुखु मोनोलै। फैफिनदोलै नोङो सना फैफिनदो आं नोंखौ बेसेबा गोसोखांबाय थायो। नों नुवा नामा माथो सानिफ्राय नुहरबाय थायोनोलै दहाय अम्बिकी आगैयासो बुंदों थैखांनायनि उनावबो माथो नुहरोनो। ओइ मैनाथि सना नों फैफिनदोलै। नों थैयामोनथ' नों थैयामोन। ओइ साला गथ'आ जोनोम जानानैनो नों थैबाय गथ'नि थाखायनो। बे गथ'खौ नागारा फानहरगोन आं फानहरथारगोन गाहकसो नागिरगासिनो र'। सिरि फानखुमागोन। अम्बिकी आगै नों जेबो पात्ताखौनो मोननाय नङा। आं सिरि फानखुमागोन पापिखौ बिमानि खर' जाग्राखौ सियालारि। लोमजादोंनो नोंसालाया। फैसा नांगोनो फैसा डक्टरनियाव लांनो। आंहानो लोंनोनो फैसा गैया। आं आरो बिसोरनो डक्टरनियाव लांनो फैसा होनो दे। थाबाबो होआमोन आं। बाराबा रागा जोंबाथाय सेटे गारनासो दोनगोनलै बाल बिमानि खर' जाग्राखौ। हायाबो बुथारनो हाया आखाइ खंसेजों। बेखौ फानहरनांगोन बै माबा सोरबि गथ' नागिरबाय थायोना बिसोरनो फानगारगारगोन आं। 500 मोनबाबो फानगोनलै आं मा 500लै आंनो लोंनो थाखाय 100बाबो फानगारगारगोन आं। बिमानि खर' जाग्रा बे गथ'खौ आं नायनोनो हाया। ओइ थाब गाहक नागिरनोसै आरो फानगारगारनोसैलै
बेखौ फाननो हाबा आंहा जेबो टेनसनानो गैला बिनानाव सासे दङ बिबो असे नङा थेवब्लाबो असे नङाबाबो आं असे सानो नालाय बेखौ हाबा हरनोसै ओमफ्राय आंहा जेबो टेनसनानो गैला टेनसनानो गैला नोंबो आंखौ नागारना थांबाय दै न'आवलाय आरो बोरै थांनांगौ जाखोलै आं मोनासिगोनबो खोनालै दसे उन्दुना थाथ'नोसै आं बेयावनो जा जायो जाबाय थाथोंसै बेयाव मुगासे उन्दुथ'नोसै आं फेबायब्रा फेबाय हाला